खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 दिसेम्बर मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोब्राब नाजानायनि गोथार फिथाइखौ मोननो हागोन। रंजा खुसिनि सान जागोन। बृष राशि। नखराव नांलाय खमलाय सोमजिगोन। असान्थियैनो साना बारलांगोन। मिथुन राशि। समाजाव नोंथांनि मुं गोसारगोन। गोजौ सोलोंथाइ लानानै गोजौ फारसे दावगालांनो हागोन। कर्क राशि। गावनि थांखिखौ जाफुंहोनायाव गावनि आंगोआनो हेंथा होगोन। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। सिंह राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसारगोन। साननाय बादि खामानिफोरा जाफुंगोन। कन्या राशि। नोंथांनि रांखावरिफोरा जोबस्रांलांगोन। नखराव जेंना जेंसि सोमजिगोन। तुला राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन। सोमोन्दोआ गाज्रि जालांगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा गाज्रि हाबा मावगोन। गोसोआव गिनाय सोमजिगोन। धनु राशि। नोंथाङा गिदिर बिबान मोननो हागोन। बिसिनि सुखु फैगोन। मोजां सान। मकर राशि। लामा दावबायनायाव खैफोद सोमजिनो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम जागोन। कुम्भ राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांगोन। साना जेथो गोनां जागोन। मीन राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानियाव जेंना सोमजिगोन। बिमाया जोबोरैनो दुखु मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।